बेयाव मेगन गुनु मानसि गैया थगायब्लानो जायो बिदि नङा UPPLआ बेखौनो सानदोंमोन जे थगायजागोन जोंना BPF हान्जाया जेराव देरहायो बेहायसो गेलेयो बे प्रसाराव बयबो मोनसेया मोनसे दलखौ बखिलायनाया बे जोंनि थाखाय जेबो खहा खालामा जी आमार BPF और सभापति श्रीजुत हाग्रामा महिलारिये क'क्राझार लोकसभा समष्टि और दरं उदालगुरि समष्टिर कारणे प्रार्थित्व डिक्लेयार करिছে क'क्राझारर कारणे मक माने खाम्फा बरगियारि आरो दरं उदालगुरिर कारणे दुर्गा दास बर' डाङरिया प्रार्थित्व प्रदान करिছে মই মোৰ ফালৰ পৰা হাগ্ৰামা মহিলাৰী আৰু সকলো BPFৰ জ্যেষ্ঠ নেতা আৰু নেতা কৰ্মী সকলোকে মই ধন্যবাদ দিছোঁ এই দায়িত্ব এটা ৰাজনৈতিক দায়িত্ব মোক প্ৰদান কৰিছে আৰু এই দায়িত্বটো মই পালন কৰিম আৰু আগন্তুক নিৰ্বাচনত BTC বাকীয়ে আজি সকলোৱে একগোট হৈছে BPF ভোট দিবৰ কাৰণে সাজু হৈছে আৰু এই ইলেকশ্যন কেতিয়া হ'ব সেই দিনটোহে ৰখি আছে আমাৰ BPF দলৰ জিকাটো 100% নিশ্চিত যুঁজ বুলি ক'লে আমাৰ অপজিট সাইডত আমি দেখিবলৈ পাওঁ BJP UPPL আৰু GSBৰ মিত্ৰতাৰ যি এলায়েন্স গ্ৰুপ সেইটোই আছে আৰু হিয়তক যি কমন ক্যান্ডিডেট UPPLৰ ক্যান্ডিডেট তেখেতৰ লগতে আমাৰ যুঁজ হ'ব জয়ন্ত বসুমতাৰীক তেখেতসকলে প্ৰাৰ্থিত্ব দিছে তিনিটা গ্ৰুপৰ ভিতৰত আপোনালোকে চাব ইতিমধ্যে এটা গ্ৰুপটো পালৰি কাটিছে GSPয়ে এতিয়া এই ইলেকশ্যনত BJP আৰু UPPLৰ লগত নাথাকিব GSPৰ নেতা হীৰা শৰণীয়া ডাঙৰীয়াই ইতিমধ্যে ডিক্লেয়াৰ কৰিছে যে তেখেতে ইলেকশ্যন খেলিব গতিকে আমি বুজিবলৈ পাইছোঁ তিনিটা গ্ৰুপৰ ভিতৰত দুটা গ্ৰুপহে থাকিব BJP আৰু UPPL কিন্তু আমাৰ BTC বাকীয়ে ইতিমধ্যে বুজিব পাৰিছে যে BJP আৰু UPPLৰ যি চৰকাৰ BTCত চলি আছে ইহঁতৰ দিনত এই 3.5 বছৰত BTC অঞ্চলৰ কোনো উন্নয়নমূলক কাম হোৱা নাই তেখেতসকলে ইলেকশ্যনত যি কমিটমেণ্ট দিছিলে ৰাইজক প্ৰতিশ্ৰুতি দিছিলে এটাও আজিৰ দিনত ৰাখিবলৈ পৰা নাই ৰাইজক যেনেকৈ প্ৰতিশ্ৰুতি দিছিল বহুত দিব চাকৰি দিব ঘৰে ঘৰে চাকৰি দিব মহিলাসকলক এইটো দিব সেইটো দিব পইচা বিতৰণ কৰিব এতিয়ালৈকে একো কৰিব পৰা নাই এটা নতুন ৰাস্তা বনোৱা নাই এটা স্কুল কলেজ বনোৱা নাই এটা হস্পিটেল নতুন বনোৱা নাই এটা বজাৰ নতুন বনোৱা নাই কৃষকসকলৰ কাৰণে এটা নতুন ইৰিগেশ্যন বনোৱা নাই এই BTC অঞ্চলৰ ৰাস্তা ঘাটৰ পৰা দলঙৰ পৰা হস্পিটেলৰ পৰা স্কুল কলেজ ইয়াৰ পৰা আৰম্ভ কৰি যি আছে যি উন্নয়নমূলক কাম হৈছে BPF দলৰ হাগ্ৰামা মহিলাৰী নেতৃত্বত 15 বছৰত যি হৈছে সেইটোই আছে গতিকে UPPL আৰু BJPৰ যি মিত্ৰতা যি ক্যান্ডিডেট তেখেতক ৰাইজে ভোট নিদিয়ে BPF দলক যি উদ্দেশ্য লৈ পেলাই আমি গঠিত কৰিছোঁ তিনিটা উদ্দেশ্য এটাটো হ'ল শান্তি প্ৰতিষ্ঠা কৰা দ্বিতীয়টো হ'ল বিভিন্ন জাতি গোষ্ঠীৰ মাজত একতা আনা আৰু শান্তি একতা আনাৰ পিছত অঞ্চলত উন্নয়ন কৰা আমাৰ অৰ্থনৈতিক আন্তঃগাঁথনি নিৰ্মাণ কৰা শিক্ষাৰ কাৰণে শিক্ষা অনুষ্ঠান প্ৰতিষ্ঠান নিৰ্মাণ কৰা কৃষকসকলৰ কাৰণে ট্ৰেক্টৰৰ পৰা মেকানাইজেশ্যনৰ পৰা আৰম্ভ কৰি পানী যোগানৰ কাৰণে ইৰিগেশ্যন বনাই দিয়া আমাৰ গাঁৱলীয়া মানুহসকলৰ ব্যৱসায় কৰাৰ ব্যৱস্থা কৰিবৰ কাৰণে গ্ৰামে টাউনে বজাৰৰ সৃষ্টি কৰা আমাৰ স্বাস্থ্যৰ কাৰণে জাগাই হস্পিটেল নিৰ্মাণ কৰা এইবোৰে উদ্দেশ্য লৈ পেলাই আমি BTC হোৱাৰ পিছত BPF দল গঠন কৰিছোঁ আমাৰ এজেণ্ডা সেইটোই হ'ব ইস্যু এইটোই হ'ব সেইটোকে লৈ পেলাই আমি ৰাইজৰ ওচৰত যাম आफादगिरि मानगेजा हाग्रामा महिलारी आरो BPFनि साफ्रोमबो सेनियर लिडारमोन जेनेबा आब' प्रमिला रानी ब्रह्म रिहन दैमारी जाहा MLA सरन बर' रबिराम नार्जारी आरो जोंनि MCLA EM गासिबखौबो बिथांमोनखौ आङो धन्यबाद होयो आरो जोंनि देरहानायनि सिट बयबो रायजो राजाफ्रा दा माब्ला इलेक्शन जायो बेखौल' नेगासिनो दङ आरो बेखायनो जोंनि देरहानाया रायजो राजाफोरनि आखायाव रायजो राजाफ्रा दा बिनि थाखाय बयबो रेडि जानानै गोबां भट लानानै देरहागोन बेखौ बुंनाया दा सम्भब नङा किन्तु बुरजा भटआव जों देरहागोन
आं बिनि सम्पर्के जेबो बुंनाय नङा नोंथांमोना बिनि रलखौ नुलांबाय बिथांमोनाथ' जोबोद बेबायदि खोथा बुंगासिनो दं खिन्थु रायजो राजा बिथांमोननि जि खामानि मावनाय आगोलाव जि प्रतिश्रुति होबाय जेबो लाखियाखिसै ओनसोलाव जेबो उन्नयनमूलक खामानि मावाखिसै गोदान मोनसे स्कुल कलेज बानायाखिसै गोदान हस्पिटाल बानायाखिसै गोदान लामा बानायाखिसै गोदान इरिगेसन बानायाखिसै गोदान हाथाय बाजार बानायाखिसै माने BTC आव रायजो राजाफोरनो जि नांगौ बे बुस्थुफोरखौ बे 3.5 बोसोराव बिथांमोना जेबो मावाखिसै आरो बुंबाय थादों जे BPF आ 17 बोसोराव जेबो मावाखै दा बेखायनो बेफोरखौ बरनायनानै बेफोरखौ कम्पेयार खालामनानै रायजो राजाफ्रा नुबाय बे नङा जे BTC आव मेगन गुनु मानसि गैया थगायब्लानो जायो बिदि नङा UPL आ बेखौनो सानदोंमोन जे थगायजागोन आगोलाव थगायबोनो हानायखाय दाबो थगायबाय थानो हागोन बेखौ सानदोंमोन खिन्थु रायजो राजाफ्रा दा थगायजाया बेखायनो बिथांमोना दा बे थगायनायखौ बुजिजोबनानै UPL नो भट होआ टक्कराथ' नोंथांमोनहा नाय UPL BJP आरो GSP मोनथाम दलोआ ज' नङा होमबा एलायन्स गभर्नमेन्ट दादों BTC आवबो सरकार आसामावबो सरकार आरो बिथांमोननि जि कमन केन्डिडेट UPL नि केन्डिडेट बेनो जोंनि मा होनना बुङो नोंथांमोनहा मा होनदों बेजोंनो जोंहा माने सौदावनाया जागोन खिन्थु जों दा नुदों बे मोनथाम पार्टिनि गेजेराव मोनसे पार्टिया इतिमध्य नागारनानै थांबाय GSP आ खारन नबसरनिया गावनो केन्डिडेट होगोन होननानै डिक्लेयार खालामखाबाय मोनसे पार्टि गैला दा खालि BJP आरो UPL ल'सै आरो जों बुंनो हाया बिथांमोननि बे खौसेथिया बेसे गोलाव थांगोन गिबि हिसाबै मा बावगोन बे नङा जोंहा मोनथाम एजेन्डा दङ BTC आव सान्ति प्रतिष्ठा खालामनाय BTC आव रायजो जानाय मोनफ्रोमबो जाति गस्थि धर्मालम्बीखौ राजनैतिक भाबै सामाजिक भाबै बयखौबो खौसे लाखिनाय आरो बयखौबो ज' खालामनानै ओनसोलाव जौगानाय लाबोनाय बयनोबो समान जौगानाय लाबोनाय बेनो जोंनि मोनथाम उद्देश्य बेखौनो मावगोन बेथ' नोंथांमोन बुंनाय बायदि खोथायाथ' नंगौ अन्थाइ खाम्फा गायगासिनो दङ हयथ' दिनैनिफ्राय गायनो हानाय नंला खोमा दायो जिहेतु डिक्लेयार खालामसिगोन नटिफिकेसन होसिगोन BPF हान्जानि सिगांसिम मिटिं जादोंमोन बे मिटिङाव जोङो फैगौ लकसभा इलेक्सनाव माने मोनबा समस्ति गेलेगोन होननानै थांखि लानाय जाबाय बेनि गेजेराव बे मोनबा समस्तिनि नामा जाहैबाय क'क्राझार दरं उदालगुरि गुवाहाटी आरो तेजपुर मोनबा समस्तियाव गेलेगोन आरो बिनिनो मोननै समस्तिखौ जोङो दिनै केन्डिडेट डिक्लेयार होबाय मोनसेया क'क्राझार लकसभा ST रिजार्भ बेवहाय जोङो आगोलनि डेपुटि चिफ आरो जोंनि दलनिनो भाइस प्रेसिडेन्ट आरो स्पक्स पार्सन खाम्फा बरगयारिखौ होनाय जाबाय आरो दरं उदालगुरिनिफ्राय दानि एक्जिस्टिं खालायगाव समस्तिनि MLA जोंनि BPF हान्जानि दुर्गा राजबर'खौ दरं उदालगुरिनि केन्डिडेट हिसाबै बासिनाय जाबाय आरो बे मोनथाम समस्तिखौ जोङो थाबैनो जोङो डिक्लेयार होगोन साननै सानथामसो उनावनो जोंना BPF हान्जाया जेराव देरहायो बेहाय गेलेयो सिदा खोथा जोङो क'क्राझार लकसभायावबो जों देरहागोन दरं उदालगुरियावबो जों देरहागोन आरो बरपेटा आरो गुवाहाटी आरो तेजपुर बे मोनथामखौबो जोङो जाय मानसिया बयबो पाब्लिकजों गनायजाथाव बेबायदि केन्डिडेटखौ जों बासिना होगोन केन्डिडेट नागिरग्रा बहुद दङ बरपेटायावबो बहुद दङ गुवाहाटीनि थाखायबो दङ आरो तेजपुर समस्तिनि थाखायबो गेलेनो केन्डिडेट जानो ओंखारबोनाय गोबां दङ जायखिजाया जों थाबैनो थिग खालामनाय जागोन देरहागोन जोङो क'क्राझारावबो देरहागोन दरं उदालगुरियावबो देरहागोन दे सोरबा ना इलेक्सन समाव बयबो बिदिखौ बुंखायो सासेया सासेखौ बखिलायखायो मोनसे दोलोआ मोनसे दोलोखौ बखिलायखायो बे इलेक्सन प्रसाराव बे जायो बुंगोन जोंबो सोरखौबा बुंगोन सोरबा जोंखौ बुंगोन बे जायो इलेक्सना बियो इलेक्सननि बे सायख'थि जिथु मा होनो प्रसार बे प्रसाराव बयबो मोनसेया मोनसे दलखौ बखिलायनाया बे जोंनि थाखाय जेबो खहा खालामा आरो खालामनाय नङा